जेसेबांनाखि लोब लोब रायजो राजाफ्रा ओंखारदों, निस्सय बेखौ नायनानै नोंथांमोनहाबो एसे हमनो हाखागोन जोङो 100% देरहागोना। पर्बजननिफ्राय रोखा, बेहाय खुनु पार्सेन्टनि खोथा गैया। जों माने गोबां पार्सेन्टआवबो हयथ' जों देरहागोन, जोंहा बेहाय माने बिसास दङ। जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे UPPL दोलोनि जे दिनै नमिनेसन जे साबमिट होनाय, बेहाय जोङो गार' पाहार जिथु फिल्ड जोंनि बेनिफ्राय साब डिभिसनसिम जोङो रिलि फैनानै बेहाय जोङो साब डिभिसन अफिसाव जोंनि जायखि नमिनेसन जे पेपार बेखौ जों गथायबाय। दिनै पटबजारा ओनसोलनि खना खनला थानाय रायजो राजा गासिबो ओरैबायदि दले बले हाजार हाजार रायजो राजाफ्रा दिनै बेहाय माने हेफाजाब होफैदों। दले बले रिलि खालामनानै जों दिनै नैबे साब डिभिसनाव जोंनि जे नमिनेसन पेपार जों बेखौ साबमिट होनाय जाबाय। आसा खालामदों पटबजरानि रायजो राजाफ्रा निस्सय माने 2020नि इलेक्सनाव हयथ' गोबां बेले बेले जादोंमोन, जोंनि हयथ' UPPL दलखौ हयथ' माखासे कमिउनिटिनि मानसिफ्रा जेरै माइनरिटि लेभेलनि मानसिफ्रा जोंखौ हयथ' सापर्ट खालामाखैमोन, खिन्थु ओइबाराव 4.5 बोसोराव जे प्रमद बर' सारनि जे मावनाय दांनाय गासिबो माने जे सान्थि लाबोनाय जोंनि गेजेराव मोनसे समाव माने गाज्रि थासारिमोन। 2020नि जे आगोलाव जे समाव BPF सरकार सालायदोंमोन बे समाव जोंनि माने बिभिन्न जाथि जनगस्थिनि गेजेराव मोनसे दाङाबाजि थासारिमोन, नाथाय दिनै बे थासारिया गैला। जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि लाबोनो हाबाय जे प्रमद बर' सरकार सारनि नाजानायाव। दा दिनै गोजोनखौ हास्थायनानै बा जोंनि ओनसोला जिहेथु गोग्लैसोनाय ओनसोल, माने लामा दालां बान्दो हयथ' जोंनि गेजेराव गोबां जाबावनांगौ दङ। दा बेनिखायनो जोङो दिनैनि थारिखआव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोनखौ हास्थायनानै आरो जोंनि ओनसोलनि जे डेभेलपमेन्टखौ हास्थायनानै दिनै दले बले UPPL दोलोआव सापर्ट खालामदों, दले बले दिनै जयनिं जागासिनो दङ। निस्सय जों आसा खालामनो हायो दिनैनि थारिखआव जों पटबजरा माने 1 नं पटबजरा समस्थिनिफ्राय जों 100% देरहागोन आरो प्रमद बर' सारनि जे माने UPPL सरकार बियो 100% सरकाराव जों सरकार दागोन, बियो दिनैनि थारिखआव रोखा। बेसेबां भटनि फारागथियाव नोंथाङा देरहागोन बायदि आसा खालामदों? बेहाय गेमा जाग्रोथोंसै, जिहेथु राजनितिका भटनि सायाव सोनारो, गेमा जागोन बेनि उनाव निस्सय नोंथांमोना मिथिगोन। दिनै जेसेबांनाखि लोब लोब रायजो राजाफ्रा ओंखारदों, निस्सय बेखौ नायनानै नोंथांमोनहाबो एसे हमनो हाखागोन जोङो 100% देरहागोना। पर्बजननिफ्राय रोखा, बेहाय खुनु पार्सेन्टनि खोथा गैया। जों माने गोबां पार्सेन्टआवबो हयथ' जों देरहागोन, जोंहा बेहाय माने बिसास दङ। दा जोङो पर्बजरा हिसाबै देरहागोना, जोंना UPPL दोलोआ रोखा।